गुबुन हारिनो जोंनि सोमावसारनायनि जोंनि मुंख्लं जानायफोरनि नामाव मोननाय हाखौ जायफोरा जोंनि बेरेखायै ना सोरबा बर'नो बेबायदि होनो मोना होननानै हेंथा खालामग्रा मानसिफोरनो दिनै समान मोनथाय होनायनि बाथ्रासो बुंबाय थायो रायजोफोर समान मोनथाय अब्ला नोंथांमोना मा बुंगोन बेबायदि लिडारफोरखौ दिनै বিজেপি নাথাকিলে চবতে যাব পাৰে তেওঁলোক মই ক'লো নাই মোৰ লগত নোৱাৰে কিন্তু বিজেপি নাথাকিলেতো অসমখন লৈ ল'ব हेल' लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव आरोबाव माखासे बाथ्राफोरखौ लानानै आरोना सावरायज्लायनो होननानै दिनै जोंनि गेजेराव बिटिआरआवहा गोबां गुबुन हारिफ्रा हाबनानै हानि मोनथाय गैयाब्लाबो न' फसंनानै न'खर दानानै जागासिनो दं जायानोखि जोंनि हा बेयावनो बिसोरो जोंनि माने जोंनिख्रुइबो बांसिन गोहो फोरानानै दिनै दङ बेबादिनो आसामावबो गुबुन गुबुन जायगायाव दङमोन नाथाय दिनै मामाया बेफोरनि सायाव गोख्रों राहा लादों आरो होस्रांजोबदों जायफ्रानोखि ना थानो मोनै हाफोराव थानानै हाफोरखौ आवग्रिनानै लादों आरोना बेबायदिनो जोंनि बिटिआरआवबो गोबां दङ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव हाबसोनानै थानाय गुबुन हारि नन ट्राइबेलफोरा आरोना बिनि सायाव हाइकर्टआबो अलरेडि अर्डार होखानाय बेखौनो दिनै जोंनि मानसिफ्रा मा मावनो हायाखै आरोना जोंनि लिडारफ्रा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा दिनै बेखौ मावनांगौ खामानिखौ जिखौ हाइकर्टआनो अर्डार होनानै होखाबाय नोंसोर मावनो हासिगोन होननानै अब्ला दिनै जोंनि हायाव हाबसोनानै सेख'नानै थाफैनायफोरखौ दिनै मानो होखारनो हायाखै इउपिपिएल बिजेपि सरकारा साननो गोनां आरोना दिनैनि दिनावहाय थ' बेखौ खामानि मावोब्ला जोंनि हाफोरा आरोबाव जोंहा एरबावगोन आरोना जुदि गुबुन हारिफोरखौ जोंनि हायावनो सेनानै दखल खालामनानै थाफैदों संसार जाफैदों बेबायदि मानसिफोरखौ होखारनो नांगौ दे नाथाय गोबाङा गुबुन गुबुन सानो दिनै रायजो राजा नोंथांमोना मा सानो मामाया माबायदि खामानि मावदों मा बाथ्रा बुंदों बेफोरनि सायावनो नोंथांमोना खोनासंलांदो आरोना বিজেপি নাথাকিলে চবতে যাব পাৰে তেওঁলোক মই ক'লো নাই মোৰ লগত নোৱাৰে কিন্তু বিজেপি নাথাকিলেতো অসমখন লৈ ল'ব এই যোৱা মই আপোনালোকক সংখ্যাটো দিলে আচৰিত হৈ যাব যে যদি অসমত বিজেপি গভৰ্ণমেণ্ট নাহিলহেঁতেন এই ডেমোগ্ৰাফি ৰেষ্টৰে কৰিব নোৱাৰিলহেঁতেন আজি আমি লামডিঙত ডেমোগ্ৰাফি ৰেষ্টৰ কৰিলোঁ বৰচলাত কৰিলোঁ গোৱালপাৰা টাউনখন আপুনি জানিব হিন্দু মাইনৰিটি অথচ এখন ওৱান অফ দ্য হিন্দু মানুহৰ ডাঙৰ চিভিলাইজেশ্যন আছিল সেইটো আজি মাইনৰিটি হৈ গ'ল কেনেকৈ মাইনৰিটি হৈ গ'ল তাতে যিটো ৰাক্ষসিনী ফৰেষ্ট আছিলে বাঘবৰৰ পৰা 10-12 হাজাৰ মানুহ আহি বহি দিলে কিন্তু কোনোবা হয়তো লেণ্ডলেছ হ'ব পাৰে কিন্তু বোলে এটা সমষ্টিতে যদি আপুনি আহি বহি দিয়ে এখন টাউনত বহি দিয়ে সেইটো নহ'ব নহয় ডিচি গোৱালপাৰাক আবেদন কৰিব লাগিছিলে ডিচি গোৱালপাৰাই বিভিন্ন জায়গাত তেওঁলোকক বহুৱাব কিন্তু লেণ্ডলেছ বুলি মইতো নিজে আহি বহিব নোৱাৰো কালি যদি লেণ্ডলেছ বুলি আপোনাৰ ঘৰত আহি বহি যায় আপুনি কি কৰিব আসাম সেক্ৰেটাৰিয়েটখনত বহি গ'লে আপুনি কি কৰিব সো লেণ্ডলেছ মানুহে লেণ্ড পাবৰ কাৰণে বসুন্ধৰাত আবেদন কৰিব কপুলাৰ ফৰ্ম বুলি ফৰ্ম আছে কপুলাৰ ফৰ্ম ফিল আপ কৰিব কিন্তু নিজে আহি বহি গৈ যদি ডেমোগ্ৰাফিটো বদলাই দিয়ে আজি গোৱালপাৰাত গৈ আপোনালোকে চাওক উই আৰ টুডে য'ত নেকি হিন্দুৰ 300 বছৰ পুৰণা 200 বছৰ পুৰণা টেম্পল আছে তাত হিন্দু ইজ মাইনৰিটি টুডে মই কোনো ধৰ্মীয় ভিত্তিত যাব খোজা নাই কিন্তু যদি নৰ্মেল নিয়মত হিন্দু মাইনৰিটি হ'লেতেন মোৰ কোনো আপত্তি নাই কিন্তু বৰপেটা বাগবৰ চৰৰ পৰা more than 10-12,000 ফেমিলি আহি পেলাই হিন্দুক মাইনৰিটি কৰি পেলালে আৰু কোনে কৰিলে এজন আমাৰ ফৰেষ্ট মিনিষ্টাৰ আছিল তেওঁৰ দিনত ডিএফও জনো একে মনে মিলা মানুহ দিলে and they have made a full-fledged operation যে আমি ইয়াত মাইনৰিটি কৰি পেলাম আজি কাজিৰঙাৰ লগতে মাদ্ৰাসা এখন খুলি লোৱাৰ কি প্ৰয়োজন আছে তাততো মানুহ গড় চাবহে যায় কিন্তু আপোনালোকে দেখিব যে কাজিৰঙাৰ লগতে মাদ্ৰাসা এখন খুলি লোৱা হৈছে ৰাস্তাটোতে এইটো হয় যে আমাৰ দুৰ্বলতাটোৰ সুযোগ লৈ লৈ যিমান সোমাব পাৰে এটা মাদ্ৰাসাই কৰিব লাগে হোজাইটো কৰিব পাৰে ঢিঙটো কৰিব পাৰে ৰূপহীটো কৰিব পাৰে সামুগুৰিটো কৰিব পাৰে কাজিৰঙাখনৰ ওপৰতে কৰি লৈছে
আৰু পট্টা মাটিত বহি লৈছে এটা ময়ো একো কৰিব নোৱাৰা হৈছোঁ গতিকে অসমৰ চাৰিওফালে যিবিলাক ঘটনা ঘটি আছে এইটো অখিল গগৈয়ে মানুহক সাৱটি ধৰিছে ভালে আছে কিন্তু আমি যিবিলাক মানুহ মাইনৰিটি হৈ গ'লো অসমীয়া আমাকোতো সাৱটক स' रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाबायना मामाया माबादि बुंदों जि जायगायाव ना जोंनि ट्राइबेलफ्रा थायोमोन बा बिसोरनि मन्दिरफोर दंमोन आरोना बे जायगायाव दिनै दख'ना गानग्राफ्रा बेसेबां लोब लोब बारिबोखो ना बिसोरनि मानसिफ्रा गावसोरनि मानसिखौ माबादि सोयो जायगा होयो नाय गुबुन हादरनिब्लाबो सिनाय मोनैब्लाबो जायगा होयो नै बिसोरनिया जोंनिफ्रा मा खालामो गावनि मानसिखौसो होखारो जोंनिया न' बां सेफायना होयो ना गुबुन हारिया हाबना थाफैदों न' बां सेफायना होखार गोहो दंब्ला सरकारा नाथाय जोंनि गावनिनो हारि ट्राइबेल जोंनि बर' हारि जों बर' हारिया गावनि मोनथायनि लागैनो नांबोदों गावनि हाखौ मोननांगौ होननानै बेबादि मानसिखौसो दिनै गावनि मानसिखौसो मा खालामो जोंनिया न' सेफायना होयो होखारो जोंनि लिडारफ्रा बेबादिसो नाथाय गुबुनफ्रा जे जोंनि ट्राइबेलनि हायावनो हाबनानै दङ बिसोरखौ होखारनो गोहो गैया आरो खोनानायाव दायो जोंनियाव जायफ्रा 2003 निफ्राय जोंनि सिगाङाव 2003 नि सिगाङाव जोंनि BTC आव दंमोन बिसोरनो हानि मोनथाय होबावगोन होननासो खोनानो मोनबावदों जोंनि लिडारफोरनि खुगानिफ्राय अब्ला बिसोर हारिनि थाखाय खामानि मावग्रा लिडार नामा हा हारिनि थाखाय खामानि मावग्रा लिडार नामा बिसोरो गुबुन हारिनो जोंनि सोमावसारनायनि जोंनि मुंख्लं जानायफोरनि नामाव मोननाय हाखौ जायफोरा जोंनि बेरेखायै ना सोरबा बर'नो बेबायदि होनो मोना होननानै हेंथा खालामग्रा मानसिफोरनो दिनै समान मोनथाय होनायनि बाथ्रासो बुंबाय थायो रायजोफोर समान मोनथाय अब्ला नोंथांमोना मा बुंगोन बेबायदि लिडारफोरखौ दिनैनि दिनाव हा स' लोगोफोर आं बारा गोलाव बुंबाय थानो सानाखै आरोना भिडिअखौ नोंथांमोना नायखाबाय बुजिबाय थ' मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो गाज्रि मोनदोंबा रायहरनो हागोन जेबो नङा थ' सोरबाफोर चेनेलाव फैदोंब्ला साबसक्राइब खालामनानै दाबाव आरोना लोगोफोर बाय एसेयावनो दोनथ'बाय